नैबेयाव इन्दि बारि दङ फाग्ला गिदिर गिदिरलै इन्दिया दा गामि गामि हाबगासिनो दङ सोरनियाव माबायदि मा दङ मालाय फाथै गायनानै लायो न'आवबो हा सैमाया नै जा गिदिरखा अरनो नागिरदोंमोन बेदर जाजानां गैया दोखो बुग्लिजा नङाबा लांबानो जाबाय इथानि गोजा बे नङा फाग्लासो आं हानिसो सानदोंमोन बस्थासेयाव 1000 नो बालाया दानि सोंदोंमोन आङो आंना लोंलाङोना मायोनो ज' दखानाव जोंथ' लोंनो हाया गोरिब मानसि जों मासाव मोनो 30 थाखा गलापा नुखादों दारियाखौ माबायग्रा नैबेयाव दाउ फेन्दाबो मोनो गांखंबो मोनो आथिंबो मोनो गासिबो मोनजोबो बिखाबो मोनो बेखौबो मोनो हाय गाइस हम लोग छुट्टी होके अब जा रहे हैं तो मेरे फ्रेंड है आगे इधर बबन माइकल बॉयलर कटिंग करता है इसमें इसमें 40 हो रहे हैं हाँ इधर एटीएम है बंद है आज पूजा है ना वो कच्चा केला भी सेल्स करता है खाएगा नहीं खाएगा लाना मेरा बिहार बहुत बढ़ गया बाहर नहीं दो व्हाइट होने दो अभी मेडिकल में टेबलेट लेके जाएगा अभी टेबलेट लेके जाएगा मैं दुकान में बुढ़ा नहीं हुआ फिर भी मेरा कमर दर्द हो रहा है इसलिए टेबलेट लेने जा रहा है मैं इधर आ जाऊँ बच्चों के लिए सुमो लानो नागिरदों नै थैनायनि बायदिसिना मुलि दङ बेयाव मा मुलि लानो सानगासिनो थाङाखै सोर दाबो फैगासिनोसो माने जों ज'ब्लाबो ड्रेसा एखेब्लाबो आलदा आलदा आरोलै गोजां बोथोरलै आदामोन गोजां बोथोर नालाय नै जेकेट जोमदों ओमफ्राय नै बेग गोदान लाबोबाय नै जुथाबो गोदान लाबोबाय हर खिथानां गाइस मोननो खिथानां गाइस मोननो जुथा गोदान लादों नै गरमलै जोंना लोगोफ्रा गरम बिथाङा नै दिनै गैलिया बियो बे बुहुमखौ नागारना थांबाय बिथाङा बे बुहुमखौ नागारना थांबाय दिनै बेयाव गैला नोंथांमोना सानदोंबा नै बेयावनो समायना रमायना गोथैसालिबाबो नै बेयो बिराद मोजां गोथैसालिबाबो बेयावनो सावो बै न' गोथां नुहुरनायाव साफा गोथैसालिबाबो जों दा फैबाय आरो थाबायबोदोंमोन जों फार्स्टआवनो ओंखारनानै दा जोंखौ वार्डेना सोगोना सोआ गोरोन्थि जायो बिदिनो मानसिनाव जाया नङा जायो जेबो नङा दाबो आं निमाहा होगोन निमाहा होबानो जाबाय मिथिखादां जाम्बा जाम्बा मानसि दं बेयाव नोगोदनो एकदमबारे गारिजों सिबख'लाबायनानै मबाइल खावलाबायग्रा दासिमबो बुजियाखै बिसोरो बिफाया भिखारि एकदमबारे मागिनानै होमब्लाबो मोनो आरो बिसोरो थाखाखौ जोंनिफ्रायबो बांसिन मोनो लामाफोरखौबो फोसाबा नै बेजों एकदम लेथ्रा दोनथारो नै एकदम प्लास्टिक गोजा नोंथांमोना हाग्रा गेजेरसो फैनाङोलै जों नै एकदमबारे गामि गोथौसो समायना रमायना साजायदों फुजानि नामाव समायना रमायना साजायदों लोंनो थाबबाय
नै कारेन्टआ बिदियावसो दोनो नोंथांनि रेस्टुरेन्ट खुलिनो होननाया मा मुं दानो खिथाखादो सुबुंफ्रा बयबो मिथिनानै फैनाय बायदिनो जाग्लां माबा बाखि हटेल नामा बाखिखा बाजै रेस्टुरेन्ट नोंथांमोना बे रेस्टुरेन्टआव बाखिब्लाबो मोनजागोन आरो हिनजाव मानसियाल' मोनजागोन हटेलनि नामखौ रिभिल खालामामोन दानो खिथाबाय नाथाय सोलायफिननोबो हागौ उनाव नोंथांमोननो खिथाफिननाय जागोन दिखियाजुलियाव सिख्लाफोरना एसे डिसकाउन्ट गोलैगोन दिखियाजुलि होनब्लाबो जों जायगाखौ खिथाथ'नो हायाखै लकेसनखौ ससे सालामि मोनगोन स्पाइसि मोनगोन मटन सीख कबाब आसारी कबाब नॉट तंदूरी स्टाइल दिस इज साउथ इंडियन स्टाइल ओके चाइना स्टाइल नंगौ आंना गोदान इउटुबार दा आंना आखाया नै रुबायनाय मोनो दा आंनाव गेम्बलफोरबो गैया नोंथांमोना बेखौनो नायजाबानो जाबाय नोंथांमोना अननानै सापर्ट खालामलायदो आरो माथोबाव नै इयावबो मोनसे गिदिर कम्पानि दं आरो बै मानसि नांगौ नोंथांमोना फैनोब्ला फै आं दानो रायलायना होनो हागोन नंगौदां रुमा बैजों जानो हागौ बिसिना नामा एखेयानो जोंनिजों नाथाय बेयाव मैगं एरि मोनगोन मैगं शपिं बानायनो हागोन बेयाव नोंथांमोना बानायनो गोसोबा बानायफैनो हागोन मादैयाबो बेयाव मावफैयो नै BMW मावग्राया दैलिक सिटि बेयावनो नै कम्पानिया बिराद गिदिर बेबो मैगं बाजार जागोन बेवहाय गोजां बोथोर गाइस नोंसिनिथिं गोजांगोना गोजाङा जों दा जेबो मिथिया जोंथिं गोजांदों बिराद भिर जायो बे लामायाव 200 meters you cycled up. रागा जोंदोंमोन बे मोनाबाय गाइस जों दा थाबायगासिनो जों दा रुमखौ मोनाखै आरो मोनहांहां जाबाय दा 5 मिनिटसो लाबावगोन टटेल जों 5 किल'मिटार गोजान थाबायनानै फैबाय बाराबो जानो हागौ एक्जेक्टलि बुंनो हाया आरो जों दा लकेसनखौबो नायनाय जायाखै गिदिर गारि दङ नाथाय फैसाखौनो होनो हाया गाखोनो हाया जोङो गोरिब मानसि गोरिबैनो थागोन होननायनिसो जालायलांबाय वाव गाइसमोन माथो खालामबावनो मोनाबायबो जों दा नायलांबाय था नोंथांमोना जोबजासिम नाङा नायनानै नोंथांमोना भिडिअखौ साबस्क्राइब शेयार कमेन्ट खालामना होबानो जाबाय थुसिला जोबनो दाबाव नोंथांमोना गोजायाव साबस्क्राइबाव थुसिला जोबनानै हो नोंथांमोना अब्ला आं गोसोआ गोजोनगोन सासेया थाव साबोन बायनो मोनैनि उनै सोरजोंबा रायहरजागासिनो खम जारला वाव मबाइलाबो दाम खमनि जाबाय दा गाइसमोन मा खालामनो गोरिब मानसि बेफोरजोंनो ब्लग बानायनानै नोंसोर साफा खेराब खालामाबालाय आं बोरैथो दावगालांनो हानो बेनि उनावसो ना आं मोजां लानानै भिडिअ कन्टेन्ट लानानै फैनो हागोन वाव गाइसमोन फैदों नै ओरै बेयाव मोनसे मन्दिर दङ जिगासिनो मन्दिर बियो मोनसे नैबे गेटजों हाबलांनांगौ जोंनियाबो नाथाय मा नाम लिरनाय जादों जों बेखौ मिथिया जुलाफि आखरजों लिरनायनि जों बेखौ मिथिस्लाबलाय लांला नोंथांमोना मोजाङै फरायना फैबानो जाबाय जों दा नैबेजों थाङै थांबावनांगौ ओरैनो 300 मिटारसो गोजान थांबावनांगौ बेनि उनावसो जों रुम मोनहैगोन थाइजौ बिफां दं आरो बेयाव थाइजौ बोथोराव थाइजौ जानो हागोन अनेक दङ मा होनदों सालथे
मोजां रायलाय सालथे दैब्र' दैथ'आव दा थांलाबाय जानला मानलायाव दा थांलाबाय गेदेरजों रायलायहरदों आङो मोजाङै मोजां रायलायनांगौना जोंना लोगोआ इउटुब बानायगासिनो इउटुबार नालाय थाफा खारेब खालाम एस बसुमतारी ब्लग बसुमतारी ब्लग बसुमतारी ब्लगबो फैगासिनो दं नोंथांमोननि थाखाय नायलांबानो जाबाय एस बसुमतारी ब्लग चेनेलाव औवाबो दङ जों गामियाव औवा बुरखा माने दानजाया आरोलै बे औवाया लाखोमा मोनथारनोसै जों मोनाखै दाबो मालायफ्रा मोनहैजोब्बाय दुगैनोथ' हाखानाय नंला गोजांनाय मोनबाय अलसियाबो मानसिया एसे बेखायनो सिख्लाफ्रा आंखौ गोसोथोआखै मोनामलायो आं गोजान एरायब्लानो मोनामो बिथांमोनानो जेन्टेलमेन बेरायो आरो दुगैनानै सानफ्रामबो फुङाव दुगैयो माबाखायो बिसोरो फैलायबाय जों गामियाव दा गोसोखां बेफोरबायदि निसा बुस्थुखौ एसे गेस दं नैबे सिङा जोंनि जों दा फैयै सफैबाय जोंहानि न'आव सफैबाय नोंथाङा बेगाव मा लायो आंथ' दिनै गोदानसो लाबोदों जाहैबाय बेनो नै जोंना कम्पानिया रुम ओरै जाग्रा जों दा रुम मोनफैबाय बेदर एवनानै जादों नै बेदरनि बेदर कहाँ जाना आउँदैछ दाजु मानसिलाय गिदिर गोलावथार आरोलै बे गासिबो गेस्ट्रिकखि नै मोनफैबाय गाइस एसेनोसै जोब्बाय